लोगोफोर नै जोंहा दिनै फिसाजोखौ खानाय हागोन। बिमाया खानाय सिनगोन भागिनाखौ। उन्दुनानैल' उथिदों। खानाय सिननायावबो खायनैसो नेम थायो, बेखौ मानिनानै हानाय जायो। नै बिमायनि मान। बिमाया भागिनानो मान होदों खानाय सिननायनि सिगाङाव। जास्ट ओरैनो बिमाया खनथामसोल' हायो, बेनि उनाव जायबाबो हानो हायो खानायखौ। नै हाबाय बिमाया। दा खानाय सिननायनि थाखाय भागिनाङा बिमायनो मान होबाय। बे समाव बिदाया हादों। बिमाया हाखांबाय नालाय खनथाम हाबानो जायो, बेखायनो बिदायानो हाबाय। खानाय हाजाखांबाय। नै फिसाजो आंना मेथाइ जादों। बिदामोनजों मेथाइ जादों। नै थाइनैल' हाथाय रज'दों, अब्लाबो मेथाइखौ अरलु अरलु जायो। गेदेरफोरजोंनो थायो नालाय आंना फिसाजोआ, बेखायनो उन्दैफोरजों गेलेथारा।